खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 27 जुन 2023 बारायजाया मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव सासे सुबुङा लकेलनि मानसिफोरजों नांलाय खमलाय जानायाव लकेलनि मानसिफोरखौ गावनि गारिजों सौथारदों आरो बे जाथायाव गोबां सुबुङा गोब्राब जोखोम एबा थैहां थासारियाव दंगासिनो दङ। नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जुरिया ओनसोलाव सासे सुबुङा लकेलनि मानसिफोरजों फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव बे सुबुङा हरखाबै रागा जोंखांनानै गावनि साखा खबब्रै गारिजों गसंना थानाय मानसिफोरखौ सौनायाव सा9 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। सौजानाय सा9 सुबुंनि गेजेराव सा7 सुबुङा गाज्रि थासारियाव थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय लाजागासिनो दङ। जाथायखौ खालामखांनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मइनुला बुंनाय बायदिब्ला लकेलनि मानसिफोरा गावनि गारिनि ग्लासखौ सिफायनायनि उनाव बियो फार्स्ट गियाराव गारिखौ सालायनायाव बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे जाथाया जुरिया ओनसोलनि सिङाव थानाय बाटामारियाव जादोंमोन। मासे गरायखौ खास्रि बिस्रियै जर जुलुमै सिगारेट सोबोदों। उत्तराखन्ड पुलिसा केदारनाथआव ट्रेकिं खालामनो लांग्रा मानसिफोरखौ दैखांनानै लांग्रा मासे गरायखौ सासे सुबुङा जर जुलुमै सिगारेट सोबनायनि उनाव बे जाथायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोबां गोसारनायनि उनाव गोबां नायगिरिफोरा बेनि सायाव एक्सन लानांगौ होननानै दाबि खालामनानै पुलिसनो केस होनायनि उनाव बे सुबुङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि दुथां सुबुंनि मुङा जाबाय राकेश सिं रावाना बे जाथायखौ केदारनाथ साखाथियाव खालामदोंमोन। रां दाबिग्रा आरो रां जाख'ग्रा लाट मण्डलफोरा एरेस्ट खालामजागासिनो दङ। आसाम सोरखारनि भिजिलेन्स आरो एन्टि करप्शन बिफाना गोख्रों सिग्रोमनानै मरिगावनि बेंखननि सासे लाट मण्डलखौ रां जाख'नायनि जाहोनाव आरो रां दाबिनायनि जाहोनाव उदाङै एरेस्ट खालामदों। हमजानाय लाट मण्डलनि मुङा जाबाय नबज्योति नाथ। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। पिस्तल देखायनानै रां लुथिनो फैनाय सानै डकायत सिखावफोरा उल्थासो रां होलांनांबाय। दिल्लीयाव सानै जौ लोंनाय डकायतफोरा लामायाव जरासे गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डखौ पिस्तल देखायनानै बिसोरनिफ्राय रां दाबिनो नागिरनायाव बिसोरनि आखायाव 20 रांल' थानायखौ नुनानै गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डनो गावसोरनिफ्राय 100 रांखौ उल्था होलांदों आरो बेफोर गासैबो जाथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जादों आरो उनाव बिसोर सानै डकायत सिखावफोरा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। लोगोसे बिसोरनिफ्राय पुलिसफोरा गंसे पिस्तल, स्कुटि आरो गं 30 मबाइलबो बोखांनो हादों। हमजानाय सानै डकायतफोरनि मुङा जाबाय देब बेरमा आरो हास राजपुत। आसामाव खौरांगिरिफोरा रैखाथि गैला नामा? खौरांगिरिफोरनि रैखाथिया बबे लामाजों? आसामनि कामरुप डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बक' ओनसोलनि जामबारियाव थांनाय 24 जुनाव किडनेप खालामजानाय खौरांगिरिनि गोथै सहखौ मैया बोखांनो हाबाय। गिबियावनो बेनि गोथै सहखौ लकेलनि मानसिफोरा नुनो मोननानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जादों आरो बे खौरांगिरिखौ बुथारदोंसो होननानै रायजोफोरा सन्देह खालामनानै अजद दैखांदों। थैनाय खौरांगिरिनि मुङा जाबाय आब्दुर रब आलमगिर। नाथाय आलमगिरखौ सोर बुथारखो, बेनि आन्दोआव सोरनि आखाइ दङ बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।